बिधानसभा बिसायख'थिया बारा सम गैला आरो गेजेराव माथो 20 दिन बा 10 सानल'सै। बेयाव नोंथाङा सोरखौ थोंजोङै मदद होनो सानदों? जिहेथु आङो नैबे बुब्लिसिम थोंजोङै आं रावखौबो मदद होथ'नायनि खोथा आं बुंथ'वा, आं बिदि माबायाथ'। खिन्थु आंना खोथाया मा बेलेन्स मेनटेन जानांगौ। आं मोनसे खोथा बुंबाय थायो मा, आंनोबो जुदि नों गाबोनो फुल पावार होयोना, आंबो डिक्टेटर जागोन आरोखि। डिक्टेटरशिपनि माबाया बिगिनिङा जागायनाया बिदिनो जायो। बेखायनो आंनि थांखिया आसाम एसेमब्लियाव बेलेन्स मेनटेन खालामनाय बर' बड'लेण्डआव आरो। एम अख्राङा सोरबा राजखान्थि हान्जाजों बायजाबाय नामा? एम अख्राङाथ' रावजोंबो बायजाया, बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना। आंथ' गावखौ इउसलेस होनो, इउसलेस इन दा सेन्स आं इउस खालामनो रावबो हाया नालाय, आं इउसलेस। नों एनिबडिजों थांनानै सोरबा बर' पलिटिसियाननियाव होमबाना मिथिगोन आरो। मानसिफ्रा सानबाय थायो बायजादों होननानै, ओमफ्राय जोंसो मिथिलायगौ ना। सोरबा सोरबा सम सम बायनो नाजायो आंखौ, ओमफ्राय आङो होबाथाय फैसा होयोबा आङो लायोबो आरो, आंथ' लाया होनना बुङाना। नाथाय लानाय माने बे नङा जे नों जि बुङो आं बेखौनो मानिबाय थागोन, आं मानिया, फैनानै मिनिबाय थायो आङो। जिहेथु बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जिहेथु 2 लाख रां जिहेथु अनसुंथाइ होदोंमोन बिपिएफआ, बिनि सायाव लाइमोनफोरखौबो नोंथाङा लिरबाय एसे बिपिएफनि फैसा जादों होननानै, बिनि सायाव मा फोरमायनो सानो? पस्ट मोनसे फेसबुकआव नुनो मोनदों बिनि। आङो दहाय मोनसे इन्टारभिउ होदोंमोन, बेयावबो सोंदों। दा खोथाया मा जादों, आङो माने जोंनि मानसिफोरा मा होनो पइन्टआव हमा नालाय आलदा आलदायाव थाङो। आङो एक्सुवेलि आंनि प्रब्लेमा माहाय जादों, लिगेल माबाया मानो गैया। नों माबा मोनसे स्किम होदों गभर्नमेन्टआ, बयबोथ' मिथिनांगोन ना, नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै। बेनो साब माबा खालाम एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै? बहा अनलाइननि माबाया बोरै, बा नों फर्म मोनदोंबा बहा मोनदों फर्मखौ, एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना। बेखौ मानो मोनाखै? आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना, मोनोमोन उननि बाथ्रा। आरो जों बयबो मिथिगौ, नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा? सोर बोरै मोनदों, न'खरसेनिनो सोरबा सोरबा 10 जन गाहाम मोनदोंनो। मैया आं दरंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोनदों आरो, कुमारिखाटा जोंनि टाउनपुर नालाय, 10 जना लादोंनो। 10 जना 7 बावबाय, 7 ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो। ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों, माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै ओरै मोनदों होननानै, मेरला दङ बेबादि। थ' प्रब्लेमा बेयाव, बे बुस्थुखौ बिपिएफ जा इउपिपिएल जा, गाबोन जुदि आं बिपिएफआवबो हाबोना, बिपिएफनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं, सार मानो बिदि जाखो होननानै। आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव? सोरबा बायगोन बिदि मानसिखौ? आं हले सोंथारगोन, सोबायबा सोबाथों, आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै। दा नों लाइमोननि खोथा फैदों जेब्ला, मा होनदोंमोन नों, मा सोंदोंमोन? फैसा जानाय जायै, फैसा जानाय जायैखौ, बेखौ जानाय हा बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा, अडिअ' भाइरेल जायाखै होनबा, बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा? नंखायबा केस होथों, नङा मानहानि केस होथों, नंखायबा डिफेमेसन केस होथों, मानो होआखै? सोरो? बिक्रम दैमारिया सोर बे? हा आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो हा, आं नाम लानो बायो, नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया। एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि, माने मिडियायावल' दै, पाब्लिकआव मा दं आं मिथिया, मिडियायावल' खालामबाय थादों। बिसोरखौ सोंलाय नोङो, नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय, बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो हा, बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ, नङा होमबा? जे दिनै माने बिपिएफआवनो हमना ला आरोखि, नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा, सानसे थैगोन, अराय थाथ' रावबो नङा बे बुहुमाव हा। हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै, आंबो थैगोन, जेसेबां दं नङा होनबा, मर्टेल ना नङा होनबा? थ' बिसोर मा सानदों, नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बायदि खालामबाय थादों। नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो? लिडारनि आखु दङ दिनै इयुथनि जे खोथा बुंदों, जायनि नाम लादों नोङो, बेहा बुंबा गाज्रि जायो, गारि सारनि खोथा बुंगासिनो, नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो, आं फेसबुकआव लिरनायखौ सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै। आंहा गारि सारि लानो जेबो जेलासि गैया, नों नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे लादों, आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नों इयुथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ, आं इयुथ लिडार होननानै। इयुथनि थाखाय मा सिमां दङमोन, मा सिमां दङ? आरो थांनाय 6 मासाव नों जिबादि गारि लादों नङा, इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव, 6 मासाव नों सोर इयुथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया, मिथिबाय? बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै ओरै ओरै, इउपिपिएलआ ओरै ओरै ओरै, बेखौ बखिथाबाथ' जायाना नङा? इयुथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो। माथोलाय बै 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै, माथो बेहायनो माथो खुनु माबा गैया, होनबालाय इयुथनिलाय मा खालामबावगोन? मा इयुथ लिडार जाखो बेलाय? नङा बाथ्राया जोंनाव सोंब्रा, जों मा खालामदों, नाजागासिनो जोङो, बाख्नायनोबो नाङा, थेवबो थैथां बदनाम लानो नाजागासिनो नै, बिराद फैसा जायो होनना बदनाम मोनबाय थायो, फैसा जायोनो होनबाय था, खामानिथ' मावबाय थादोंना जोङो। बिसोरना मा मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव? नङा, कुइसना बे आरो बे जानांगौ। जिहेतु बिपिएफ दोलोआ 5 दानावनो जिहेतु 7 गेरेन्टिखौ मावफुंबाय होननानै प्रसार खालामगासिनो दायो, बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' मिडिया मोजाङै मिथिनांगोन। हा, प्रम'सन खालामनायाथ' गिदिर बाथ्रा नङा, नाथाय फोरमाना दङ ना गैया, मा माखौ खालामखो, नङा होनबा? अबे अबे गेरेन्टिखौ मावफुंखो, नङा? गेरेन्टि होननाय जिनिसाथ' बुंनायाथ' बयबो बुङो, नाथाय बिनि सैथोथिया बेसेबां जों बेखौ बिजिरनांगोन। आरो मावफुंनोबाथ' मोजां, नाथाय जों नुखाबायना मा मावदों नुवाखै। दा लाइमोननि जिनिसखौ सोर सोंगोन, कुइसनखौ सोर खालामगोन दा, नङा? आं जेसेबां मिडिया नुयो, जेसेबां मा नुयो, बयबो मोजां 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 माबाबाय थायो। आंखौबो बुङो दा मोनजायैखाय बुंदों नामा होननानै। आंथ' जानानै सिरि थानो हायोब्ला 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय, हो? आं बिनोबो हायो गाबोन सोरनावबा हरथ'दोलै आंनो होननानै, खिन्थु आं बिदि नङा। आंना मा नों मानो मोनाखै? आगोल प्रमद बर' दैदेननाय समावबो आं बिदि खालामदोंमोन, जोंनोथ' होआखै नङा, होदों। खेबसे 6 लाख होदों, खेबसे 12 लाख होदों जोंनि प्रग्राम खुंनो थाखाय। थेवबो आं होनदों मानो बेल' मोनदों, बैसोर मानो मोनाखै? बिदियावनो दावराव खालामनानै खेबसे लास्ट बोसोराव 10था टिमा 2 लाखके फैसा मोनदों। 10था बेबादि ग्रुपआ माबा रेजिस्ट्रेसन गैबावै ग्रुपआ मोनदों आरोखि। आं दावराव खालामनाय उनाव होनांगौ जादों बेखौ बिसोरो, हो? आरटिआइ खालामजोबदों आङो, दाबो खालामगोन, अब्लानो ओंखारगोन ना गेरेन्टिया, दाबो खालामगोन आरटिआइ। सोरबा सानदोंबा बे बिराद भुल जागोन, खालामनांगौ नंला नामा, सिरि थासिगोन नामा होननानै सोंबाय थागोन जों। सार, जिहेथु नोंथाङा जि लाइमोनफोरनि बाथ्राखौ जि दिरुनबाय थादों, बेवहाय जि बिपिएफ सरकारा जि लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि बाथ्रा बुंबाय थादों, बे 2 लाख होनाया इलिगेल जादों होनना नोंथाङा सानो नामा? बेखौ आं साननायनि खोथा नङा। इलिगेलाथ' इलिगेल खाना, इलिगेल नङा होनबा? जेब्ला नटिफिकेसन ओंखाराखै, स्किम मोनसे जायो नङा होनबा? बेहाय गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनांगोन जे ओरै होबाय, नोंथांमोना एप्लाइ खालाम, नङा होनबा? अनलाइन गैया, फर्म होनांगोन। फर्मखौ बहा मोनो? बहाबा मोनदों? पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ? बिसोरनि केसा मा जादों मिथिबाय? साबबाना माया बिबान मोनदों। उदालगुरिया कमल आजादमोन, कमल आजाद सासे दङ आगोल इउपिपिएलनि, जोंहा प्रमद दानि लोगो आगोलनि। बेनि उनाव जोंना तामुलपुरनिया सरद दास होननायमोन सासे, हा मा खालामो बे गावसो मिथिगौ दुनियाव। दाख्लै माबा गरेस्वराव टिकेट नागिरदोंमोननो। चिरांनिया कास्टम भाइ जोंना आगोल जि जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माबामोन, हाग्रामा सारखौ रायोमोन मोनसे समाव अत्यासार, एजिपिआव जि हाबहैदोंमोन। आरो मोनसेया जाबाय जोंना बाक्सानिया जाबाय राजु बाराल होननाय, बेथ' बेसेरा एसे माबा मानसि, बे थान्दा मुन्दा मानसि बे, हा। ओमफ्राय आरो माबा क'क्राझारनि जाबाय जोंहा प्रहलाद भाइ, आगोल जि आबसुमोन, हाग्रामा सारखौ रायोमोन आगोल अत्यासार, नङा? बिसोरमोन। बिसोरो बोरै होनो हायो बेखौ? गभर्नमेन्टनि नामा बिसोरो? अफिसार नामा बिसोरो? पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ सोरबा, हा? दा बेखौ सोंनायनि दाय नाङोबाथ' आंनि आखायाव जेबो राहा गैला, हा? बे जागोन ना जाया? मानसिफोरा खोनासंगोन ना बे बाथ्राखौ? खोनासंनो साननो हो, आंहा बिपिएफजों जेबो एगेन्स्ट गैया, नाथाय बे जेनुइन जाथारनांगोन, ट्रेन्सपारेन्ट जाथारनांगोन, लिगेल जाथारनांगोन। बयबो मोनो मोना आलदा बाथ्रा, नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन। मानो मोनासै? सोर खोन्थादों पार्टिनि मानसिया स्किम माबायो होननानै? मा स्किम बेलाय? आरो पार्सेन्टेजखौथ' खबर लाजोब जेरावबो, हो? आंनि जायगायाव मोनसे जिनिस दङ, दाखालै आंनाव सासे गथ' फैदों, हा? बिथ' बुंनो हायो नालाय, आं एसे एनै आयेनखौबो माबा लादों नालाय, आं नाम लाया। दाखालै आंनाव सासे गथ' फैदों, 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव, नै बेयावनो फैदों आंखौ लोगो हमनो दाखालै बय, आंनो खोन्थाफैदों। मानसिया आलदा राभा आरो 2 लाख होनायनि गेजेराव 1.5 लाख फैसा लाना थांदों। लांदों होनबा थिखायाव बेसेबां पार्सेन्ट लायो? 5%, 10%। बेयाव बेसेबां पार्सेन्ट जाखो? 2 लाखआव जुदि 1.5 लाख लांदों, बेसेबां पार्सेन्ट लाखो? हा, थरि ना ऐसा होगा। सोरबा डिस्क' डेन्स माने मा मिथिना नोंसोरो? डिस्क' माने मोसानाय आरो जानला मानला मिसना मोसानाय। नों डिस्क' मोसाबाय थागोन, जों आखाइ खबबाय थागोन, हा? एक बोसोर आदमिखौ हिजरा बना देता होननाय नङा होनबा? थालि बारायबाय थागोन, बिदिथ' जानो हायाना। थ' सोंबाय थागोन जोङो। बे सोंनायनि थाखाय सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो गावबा गाव बाथ्रा, बेहाय खिन्थु एक्सकिउस जानाय नङा। मोनसे माबानि नामा जिथु आङो नाम लानो बायोलै, नोंसोर नामखौ बुंबाय थायोना, माने बिराद गोजौआव थांनाय बायदि जाहैगोन। आं दहाय बुंदों आरो मोनसे बाथ्रा, बेनो ससाइटिया मा मिथिबायना, जों जिबायदि जों बेबायदिसो जोंनि दैदेनगिरि मोनगोन, मिथिबाय? दाया जोंनावबो थायोना, बेखौ दाय होना लाब गैया। दा बे जुदि बिदि खालामदोंना बिनि दायनिगिरिया जों, खिन्थु आं बे लिरनाय लिरैखौ आं एसे गभर्नमेन्ट मायबा दङ होननाय खोनादों, बेसेबां सैथो आं मिथिया, बयबो लिरना बेल' लिरो। मुसाहारिखौ नुदों, जिथु मुसाहारि। अ आं बिदि खोनादों एसे, आं बेखायनो बेहाय आं होनखादोंना आं आयेन बारा होननानै, आं बिराद ल' अबिडियेन्ट मानसि नालाय, थ' बिदि जुदि दङ आं मिथिया, नाथाय जायफोर नौथांखि जागासिनो दङ मिनिथावनाया बेसोना। आरे नै आंखौ कालसारनि मानसि होननानै खेबसे मोनसे गिदिर प्रफेसारफोरनि मोनसे माबायाव आंखौ डान्सनि जाज जानो लिंदोंमोन। आं होनदों आंथ' जाज खालामनो रोङा ना, नङा होनबा? आं आर'नाइखौ गाननो थाखाय एसे नाम मोननो थाखाय आं बे जाज जानो थाङा, आं रोङा नालाय रोङा। थ' जोंनि जिनिसा मा जालांगासिनो, आं बुंबाथाय मानसिफ्रा सानगोन इन्डिभिजुवेलि जेलास जादों नामा, गावखौ लिंखाय दुखु मोनदों बिदि सानलाबायो। बाथ्राया बिदि नङा। नाथाय मा नों जेराव माने नों जुदि पारफेक्ट मानसि ना, नोंखौ लिंब्रा, नों बेहाय थांब्रा। दा आङो नाय, आंथ' MA pass नङा, आंथ' MA pass, डक्टरेट बादों, आं MA pass नङा, नङा होनबा? आंखौ जुदि नों बबेबा कलेजाव सोलोंथाइनि सायाव भाषन लिंदों, बे मिनिथाव बाथ्रा नङा होनबा? आं मानो थांनो दे, आं रोङानोखा बेखौ। नों आंखौ दस्रा एसे इनफ्लुयेन्स खालामनांगोन, एनकारेज खालामनांगोन, मायबा जोंनि फिल्डनि खोथा बुंनो बा ससाइटिखौ लाना बुंनो, आं थांगोनब्रा बेहाय। नाथाय आंथ' बेहाय इडुकेसनेल इनस्टिटिउटआव आं थांना जुदि हा कटन इउनिभारसिटि हमना ला, दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गथ'फोरा माबा मोनसे प्रग्राम खुंदों, फ्रेसार्स खुंदों, बिसोरखौ जुदि थांनानै आं इउनिभारसिटि फरायो मानसिया, आं जुदि बिसोरखौ गियान होयो, बे आंनि थाखायनो इनसाल्ट नंगौना नङा? नङा। लिंग्रायाबो मानो लिङो आरो आं मानो थांनो बेहाय, थैनोबो थाङा आं। बे जाबाय इनसाल्ट। दा बे इनसाल्टखौ दा खालामथोंसै, बेखौ लाइमोनफ्रा गावसोरनो बुजिथों। बांद्राय खारफाबाय थानानै जेबो लाब गैया, थाङै थुङै रावबो जेबो मोना। बयबो सानबाय थादों माबा मोनसे मोनगोन नामा, बिराद मोजां जिनिस होननानै, रावबो जेबो मोना, बिदिनो थांबाय थागोन। नाथाय जों बयबो एसे माबा जानांसिगौ, दा सिनसियार जानांसिगौ आरो।